बे मोनसे दुखुनांथाव बयनिसिमबो जोंनिनो बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा कमेडियान एक्टर आदा रामसिं गेल्लाया मैया हरनि मोनानि 6:00 बाजाव जोबथाहां लाबाय। मैया जाहाथे सोरगोआव आलो गोजोन थाहैनो हाथों बेखौनो बयनिसिमबो गुरै खावलायनाय थाबाय। बयबो जाहाथे बिनि नामाव आलो गोजोन थाहैनायखौ मिजिंथिबाय। जों बयबो दुखु मोननाय फोरमायदों। बर' हारिनिनो सावथुन मुलुगनि सासे मुंदांखा फेस्ला फावखुंग्रि रामसिं गेल्लाया गोब्राब लोमजानायनि गेजेरजों मैया जिउ जोबनानै थांबाय। जोबोद दुखु मोनदों खोनानानै। बेरामाव गोग्लैदोंमोन नाथाय हामबायमोन। नाथाय दाखालि बावैसो आरो जोंनि उदालगुरियावनो मुभि शुटिं खालामदोंमोन। नाथाय हरखाबै लोमजानायनि गेजेरजों आरो साननैसो थानानै मैया जोबथाहां लाबाय आरो बिराद दुखुनांथाव बाथ्रा बयनिसिमबो रायजोफोर। मैया सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो हाथों बेखौनो मिजिंथिबाय बयनिसिमबो। अननानै भिडिअखौ लाइक खालामना होदो, शेयार खालाम बयनोबो।